सेंग्राफोर नोंथांमोनाथ' बेफोरखौसो नायो नङा होमब्ला? नोंथांमोना बेफोरखौ नायनायनि जायगायाव नैफोरबायदि सिख्लाफोरखौ नाय। नुबाय दा एसेबां मोजां बर' सिख्लाफोर लांगा गाननानै दख'ना गाननानै मा एसेबां मोजां नुयो, एसेबां समायना नुयो, एसेबां मोजां रिल्स जायो। नाथाय बिसोरना मा जायो फिसा फिसा ड्रेस गानगोन। वेस्टार्न कालचार माने ओइ माबानि आमेरिका ब्रिटिशफोरनि वेस्टार्न कालचारफोरखौ बिसोरो एडप्ट खालामजोब्बाय। माने गावसोर गानग्रा जालांजोब्बाय। गाननानै मा खालामगोन लोगोसे गाननायाव जेबो बादा गैया, बे गावबा गाव पार्सनेल चइस। नाथाय मा गाव रिल्स बानायो। रिल्स बानाय फेसबुकफोराव होबाय थायो। बेयाव बिसोरनिबो गोरोन्थि गैया। जोंनि गोरोन्थिया सोरनि बेयाव जों भिउवार्सफोरनिसो। जों भिउवार्सफोरानो बिसोरनि भिडिअखौ नायो, लाइक होयो। बेनि थाखायनो बिसोरनि भिडिअफोराव पुस्ट जालांबाय थायो, गुबुन गुबुन सुबुंफोरनियाव रेकमेन्ड जाहैयो। बेनि थाखायसो बिसोरोबो सान्सआ कनफिडेन्सआ बांसिन जायो। अ नायदों माथो आंनिखौ बेफोरबायदि गानना होनायखौ होननानै सानो इसोरो। लोगोफोर एसे बेफोरबायदि नायनायखौ बन्द' खालामनो हायोब्ला नैसोर बायदिनि भिडिअखौ नाय, नैसोर बायदि सिख्लाफोरनिखौ। मोजां मोजां रिल्स बानायो बिसोरो। आरो मोजां मोजां बुस्थु सोलों, मोजां मोजां जेनेबा माबा माबिफोरखौ नाय। इसेबां बे एडाल्ट कन्टेन्टफोरखौ नायनो दरखार गैया। बेफोरखौ एडाल्ट कन्टेन्ट बुंखाया, बेफोरखौ बुङो सफ्ट पर्न। बुजि मोनबाय दा? पर्न माने मा बुंनाय जायो? ब्लु फिल्म मोजां बुस्थु नङा बियो। पर्ननिनो बियो मोनसे माबा एसे गाहाय लेभेलनि माबा आरो इयो। बुजि मोनबाय दा? बेफोरखौ नायनो नाङा। नोंथांमोना बुजि मोनबाय दा? आरो पर्नआथ' माबायदि गाज्रि बुस्थु नोंथांमोना मिथिखायो। ड्राग्सजों समान, ड्राग्सनिबो बारा जोंनि ब्रेनाव एफेक्ट गोलैयो। गाज्रि जोंनि माबाखौ सेस खालामजोबनो हायो। बुजि मोनबाय? ड्राग्स होनबाथ' बुजि मोनो। बे ड्राग्सनिबो बांसिन जोंखौ पर्नआ खर'आव सेस खालामजोबखायो खर'खौ। होमबा बेबो सफ्ट पर्नआवबो जोंखौ मा खालामहैयो? एटेक खालामो ब्रेनाव। बेफोरबायदिनो बेनिखायनो जेसे हायो एसेनो बेफोरबायदि कन्टेन्टनिफ्राय जानगाराव था।